हेल' गाइस खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगाङाव बयनोबो जासिहरग्रोबाय। दिनै आंनि गोदान भिडिअ गासिबनोबो अननाय आरो मोजां मोननाय सिगाङाव बयनोबो जासिहरग्रोबाय। बिदिबा नायलांदो गाइस। से अनाय आरो नांबावगौ अख्रांसेखौ मोना गोरलै गोसोआ नोंनि अनगा जेबोखौनो सानख'नो रोङा आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा आखायाव नोंनि आखाय थाबोला हान्थिलांगोन लामा सना बिरग्लाबनाय नोंनि खानाया मौसुमि जाना Guys, này tụi tôi bé ra ngực người. Bilang thabat ay ses, guys. Kumedi habat ay gila. Ơi, thấy bé. Xin lỗi. Ôi cho cứ giật được hay à? उठिबा ना लागि एरकमै थाप आंखौ नाव स्कुलानो नोंसानिखौ बोख्लायगोन आं आयौ ओंखारनांगौबाथाय थैखाबाय आरो इयाव गावनोबो आं बारलांलायनो हानो हाया finally मोनबाय guys नै दुगैबाय आरो आङो रुब्रा आं दुगैसै गाखोजासै मेंबाय सानस्रिनानै guys
मेंबाय कुनु दिन जा गोबावसै आं दुगैया सानस्रिया